नै माइरं गंसेया बेसे नै। नै बेसे। बे रबारजों। माइरं गंसेया खैथुम होनो आं रबार मोनसे नों खनसे खिन्थानाया बेखौ थाल दंखायोना नै। रबारनि जोबें। अबि खोन्थानाया अबिया नै बिसोर जाम्बि रबार माइरङा होननानै बुंदों अबिया। गिदिर गिदिर रबारनि जोबें। नै मिसाय आयु। थैलाजोबसिगोनलै मानसिफ्रा। बे माइरंखौ माबामोन लादों सोर लाखो? आयु आं दासो थाल मोनबाय मा माइरङा बिदि जाजोबखो नंदों आङो। बे गिदिर गिदिर गासिबो रबारनि जोब। र' गासिबो नै हुलुस्थि दं गासिबो नै। होनखाबायना आं बेखौ जाला जुमाय संसै आङो नै गिलुब बालुजोब। थोदस, माइरङा मा बिदि जाखो नंबाय आङो। थननायानो आलदाखासो थननाय सिस्टेम नुखायो। बे रबार नङा जाहैबाय नै। मुरि साइज नुखायो हनै। मुलि साइज नै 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 बे माइरं जाफेरो। नङालै बे। थैलाजोबसिगोनहाय बे गथ'फ्रा ए बासिनाथ' जानो रोंनाय नंला बिसोरो। बेसे बुरजा मानि गासिबोथ' लांजोब्बाय 18 बिदिनो। केजि 18 केजिमोन। आंलाय मानो गोजावजोबखोबाल माइरङालाय मुसिनाय मोनबोदोंगोनहां नंबाय आं दहाय सिगाङावहाय थाल मोनाखैमोन आं। सोर लायाखै आयंमोनहा? बिस्रा माखौ लायखो नै नायसाय। होद मेरला दं नै। बेखौ जाजाला नै नै आं बेखौ बासिनासो नोंनो खिथादों रबार ना मा होननानै। रबारजोबसो बे रबार नङाबा माथोलाय। बेलाय नै। आलदा खाथार माइरङा नै। बे माइरं जाफेरो सिबु सिबु अरनायनानै मोनथिदां अरनोनो हाया। लावखायोसो थननायखासोबा मुरि साइज थननायखासो नै। र' सालिबावनोसै गोजावजोबो नै। नै आथासो नै। बेलाय है बेखौ बोरै जाजाबावनांगौ जाखो रेजें नायसाय। नङा नंगौ। आथासो आथासोलै रबारनिसो। खाथायाव सिथाबजोबो सोर सोर मोनबोखो बेखौ आयै फुखां आंनि सिगां मेरला मानसि लांबाय थैजोबसिगोन रबार बिसोरो। माइरंजोब गासिबो। जाहैथोंसैहाय नायनानै जानो रोंलाना बिसोरो। मा होनो जावा होनदों बिसोरबो। जावा सिनायनो हाला माइरं नालाय माइरं सानसिगोन। बे हजम जानो रोङा बुस्थुआ थैलाजोबथारबायलै मानसिफ्रा। आं बे नायाल'ना बैयावहाय जावनानै हरनो रोंबानो जाथारबायमोन। माइरं गासिबो मोजां दंजोबो नै। गासिबो जोब नै। गासिबो माइरं गासिबो गिदिर गिदिर नुखाथारो। बेलाय